Hello लोगोफोर नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय फाइनालि दिनै मानि सायाव कन्टेन्ट लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे फुरा नाय अब्लासो माने बुजिनो मोनगोन आद्रा सद्रा नायनानै मेन्टेल बायदि कमेन्ट होनो नाङा आरो भिडिअखौ नुनानै नायनानैबो नाय बिदि लाइक आलासिनो थांनो नाङा मिथिबायना लोगोफोर दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय जोंहा सानैसो देरफुनाय बिनानावफोरनि सायावहाय फानि बायदिनो भिडिअ लालांनोसै लोगोफोर ना मा होनो डाइरेक्टलि बिथांमोना रायबाबो दुखु मोनगोन जोंनि जानाय लोंनायखौ मानि बुंनांगौनि गोनां जादों बुंगोन बिनिखायनो लोगोफोर फानि बायदिनो खालामलांनोसै भिडिअखौहाय दा बिनानाव मोना नायदो मा होनदो जौ लोंनायखौ गारा मोजां मोननायखौ गारगोननो अब्ला नोंथांमोना ससे नायनानै लाग्रोदोलाय जौ लोंनायखौ गारा नांगौबा गोसो थोनायखौ गारगोन जेसेबां हायो एसेबां लोंगोन जेसेबां हायो एसेबांनो लों आरो जेसेबां हायो एसेबांनो मोजां मोननायखौ गार बारा बारा लोंनानै माबा मोनसे जायोबा गोरोन्थिया नोंसिनिसो दै बिनानावफोर जेसेबां हायो एसेबां लोंगोन जौ लोंनायखौ गारा नांगौबा गोसो थोनायखौ गारगोन टियासथ' जादों थिग मोजाङै जादै उनावहाय पार्टिया बारा बारा जानानै उल्टां पाल्टां जानानै उनाव माबा मोनसे भाइराल जाबावोबा गोरोन्थिया नोंसिनिसो जागोन दै माबा मोनसे जायोबा गोरोन्थिया नोंसिनिसो जागोन सोरबा जौ होग्रानि गोरोन्थि जानाय नङा आरोना कन्ट्रलाव लाखिनो रोङाबा लोंनानै जुदि कन्ट्रलाव लाखिनो रोङाबा बेलथाय बेलथि जायोबा उनावहाय भाइराल जासिनोब्ला माने नोंसोरनो लाजिगोन दै खोथायावथ' बुङो ना मोजां मोननायखौ गारनो हागोन बा गारगोन नाथाय मोजां मोनलायखांनायनि उनाव बेनि उनाव माबा मोनसे दावराव जालायोब्ला गारलायोब्ला साला माबा थैनो फासि लायो दुरुं लायो माबा एक्सिडेन्ट जानो खारलाङो माबा गोसो थोनायखौ गारनानै जौखौ गारनो हायानो हागोन माखासे सिख्लाफोरा माखासे सेंग्राफोरा हागोन हाया मोजां मोननायखौ रावबो गारनो हाया आजिखालि मोजां मोननायखौ सानै साथाम लाग्रासो दंबावसै बांसिन मानसियानो मिथिबायना बांसिन मानसियानो साथाम साब्रै हौवा लाग्रासो दंबावसै आं हिनजावफोरखौबो गोबां नुबाय आरोना सोरबा फिसाइ गोनांफोरखौबो नुबाय सोरबा फिसाइ गैयिफोरखौबो नुबाय आङो माने आरो सोरबा मानसिफोरखौबो नुबाय आङो सोरबा मानसिफोरा माने सेंग्रा मानसियानो फिसाइ गोनांखौबो मोजां मोनो सोरबा सिख्लायानो हिनजाव गोनां मानसिखौबो मोजां मोनो बेबायदि मानसिखौ आं नुनो मोनबाय लोगोफोर बेनिखायनो बिनानावमोना जौ लोंनायखौ गारनो हाया मोजां मोननायखौ गारनो हायो होनदोंना आदसा नोंथांमोननि बयफ्रेन्डफोरा दा बायदियावथ' नोंसोरखौ गारनानै थाङोब्ला नोंसोरो निस्सय फाग्लि जागोन बा थैनो नागिरगोन बा सोरबाया थैदेरखागोनबो आरोना नोंसोरो गारनो हाया मोजां मोननायखौ जौखौ गारनो हागोन होमबाबो नोंसोरो मोजां मोननायखौ हाया गारनो जायफोर मोजां बिनानावफोर गियान गोनांफोर अननानै बेफोरबायदि दाखालाम आरो भाइरेल खालामनानै लाना बेफोरबायदि लोंनाय जानायखौहाय पार्सनेल लों जा फर्टि खालाम अब्लाबो बेफोरबायदि भाइरेल दाखालामनानै दाला आरो लोगोफोरना गोबां बिनानावफोर दङ आं बिनानावफोरखौ बुंनो सानो अननानै बेफोरबायदि नोंथांमोना खालामनानै लानो नाङा आरो बुजिग्रा बुजिखायो बुजिया बुजिखाया सोरबा बुंनायनि गेजेरजोंहाय खोथा लाग्राबो दङ बिनिखायनो आङो सानैसो बिनानावफोरनि सायावबो बुंबाय नोंथांमोनाबो बिदि मालाबाबो भिडिअ लोंनाय जानायखौ हगारनानै दाला आरो नोंसिनि थाखायनो जेनेबा नोंसोरनो गाज्रि नुजानाय जायो बा नोंसोरनो देनां दुसि जानाय जागोन बुंजानाय जागोन नोंसोरो दा हाबा जायाखै जुलि जायाखै माने देनांहाय नोंसोरो फिसाइ लायोबा बायसान्स नोंसोरो माबायदि फिसाइ मोनगोन बा नोंसोरो माबायदि न'खराव गोलैहैगोन उननि समावहाय बुंजानाय जायो बिनिखायनो सिख्ला जिबनावहाय मालाबाबो भाइरेल खालामनानै दाला लोगोफोर आरो सिख्लाफोर आरो बिनानावफोर नङाबा नोंसोरो देनांहाय हाबा जायोबा बिराद गिदिर हाखराव गाब्र'नाय बायदि मोननानै लागोन दै बिनानावफोर बेनिखायनो आं नोंसोरखौ बुंखाबाय